इसोर दासो उदैखौ सान्थि मोनबाय इसिबां सान मोनजायालासिनो थानांगौ जादोंमोन औ मायबा जाबावनो नामा अर्डार होबावनि नाङा ब्र नांथ'ला उदैया गावफुगोन आंना जानो हाथ'ला ब्र फैसाखौ आं नोंनो गाबोन गुगोल पे खालायना होगोन दे टेनसन लानाङा थै मा बुङो नाङा बे फैसाखौ मानो नांगौखाय बिदा फंबाय होननानै जाबायब्रा ज'नो हो माने लोगो बायदि बिदा फंबाय बायदि ज' जाबाय मानो फैसा होनांगौ नाङा ब्र नोंखौ मा होननानै आं दा साबायखर होनो माने साबायखर होनायानो होबाबो माने खम जागोन ब्र माने हाजार थेंक इउ होनबाबो खम नों आंखौ आंनि जिउखौ बासायबाय बिनि लोगोसे आंखौ जाहोबायबो लोंहोबायबो माबोरै थेंक इउ होबावनो ब्र आं नोंनो बेनो चान्स रनिखौ जोंहानाव थां लिंनाया फंबाय नों जुदि थारैनो आंनो थेंक इउ होनो लुगैमारदों माने आंनि खामानिखौ माने आंखौ मोजां मोनदों आरोना होमबा नोङो जोंफोरनि न'आव खेबसे थौ नों जुदि जोंहानाव थाङो जोंहानि न'आव खेबसे बेरायनानै फैयो होमब्लासो आंबो माने थेंक इउखौ मोननाय बायदि मोनगोन नोंसिनियाव औ मा थांनो हाया नामा जोंफोरनियाव हायो थांनाया होमब्ला थौ जोंफोरनियाव खेबसे थांना फैनोसै मा फंबाय बेखौबो सानबावनांगौ नामा ने थांनो गिदों जोंफोरनियाव सिनायफेरि मानसि अबाव लांगोन होननानै फोथायनाय मोनाखै नामा थै ब्र मानो बिदि बुंब्रा नों आंखौ बासायदों आरो नोंखौ फोथायालासिनो थागोन आरो आङो नों नङाब्ला आं दिनै बे संसारखौ नुनायनो नंफिनलामोन बे ओंखामदि जाबाय दानि बे ओंखामखौबो मोनजानाय नंलामोन नों आरो बेबायदि बुङो आरो थै बेबायदि बुंनाब्रा दुखु मोनो थांगोन दे थांगोन थौ जेरावबाबो थांगोन नोंसिनि न'आव दा जेराव लांनो थांगोन थौ नों जेराव लांनो थांगोन थारैनो थांमारगोन ना नंखाय बुङाखैथ' नोङो थांमारगोनलै ब्र थांमारगोन अबाव नोंसिनिया न'आ माने अबावमोन लायो बावगारलायलांबायलै आङो नालाफारा थांगोन नालाफारायानो जा साजापारायानो जा मेलापारायानो जा जेरावबाबो थांसिगोन ब्र नों जेरैबायदि बुंदों आंखौ गोसोआ दुखु मोनबायलै आं नोंनो गोदान जिउ होफिनदों आंनो नोंखौ जुदि फोथाया औ गावआनो थांनो गोसो जायै बायदि देखायदोंमोन बेखायनो बुंबाय आं थौब्रा थौ नों जोंहानि न'आव थांबा बिराद गोजोननाय मोनगोन मिथिबायना रनि नों बुंदोंना नोंसिनि आइजों नों नांज्लायदों गोसोखौ दुखु मोनबाय दङ आं टेनसन मोनबाय दङ होननानै नों बेफोरखौ बावगारजोबगोन जोंफोरनियाव थांनो मोनब्ला जोंहा आबै दङ आइ आफा बिनानाव सानै दङ आरो सोरबा दंसै नों लोगो मोनब्ला गोसोखौ खुसि मोनगोन नों गावनि न'आव थानाय बायदि मोनगोन मिथिबाय नोङो दुखु खालायनायनि समखौनो मोननाय नङा नंगौ नामा आइ एम स एक्साइटेड होमब्लालाय नोंसानि मानसिफोरखौ लोगो मोननो थाखाय थौ फै थारैनो एसेबां बोसोरनि उनाव आं आंनि बिफंखौ आंनि न'आव लांनो हासिगोन थारैनो बेफोर सोमोनांथाव गोमोनांथाव खोथामार एसेबां बोसोर नाजाबाय एसेबां बोसोर नेयै माब्ला थांनो मोनगोन माब्ला रनिखौ जोंफोरनि न'आव लांगोन माब्ला न'खर गंनैया ज' जानानै बेबायदि रंजा खुसि थागोन बेफोरखौ साननायावनो नुदोंना समनि गेलेनाया माबायदि दिनै रनिखौ आं माबायदि लोगो मोननानै जोंफोरनि न'आव लांनो नागिरदों गावनि न'आव लांनो नागिरदों रनिनि न'आव मादैया जोंफोरखौ गावनि होनना सानाब्लाबो जोंफोरथ' सानो मादैखौ लांनो हायाब्लाबो दिनै रनिखौथ' लांनो हासिगोन गावनि न'आव आरो रनिया साननैसो थाब्लानो जेब्ला जोंफोरखौ बुजियो बियो गावनो जोंफोरखौ मोजां मोनग्रा जालांगोन गावनो थानो नागिरगोन न'आव आइयाथ' माब्लाबाबो बुङाखैमोन आइ आबै बाबा मादैखौ रनिखौ जोंफोरनाव लाखिया होननानै नाथाय मादैयासो थायाखैमोन नाथाय नाय दानिया समनि गेलेनायाबो माबायदि जोंफोर हाजार नाजा थेवबो समा गावनि गोसो बायदिसो खालायखागोन जोंफोर नाजाबाबो जाया दा नुदों समा फैबाय रनियाबो बेफोर गासैबो समनि गेलेनाय मार रनियाबो जुदि जोंफोरजों लोगोसे ज' थानो हायो बेसे मोजां जागोन जोंफोरनि न'खरा जोंफोरनि बागै जेसेबां गाज्रि साननानै दंमोन रनिया बेफोरखौ गासैखौबो गैया खालायजोबगोन आं जा साननैसोल' रनिखौ जोंफोरनियाव थानो हो आबैजों बाबाजों बेसे खुसि मोनगोन रनिखौ नुब्ला आं दा सानख' हायाखै बेसे सारप्राइज मोनगोन बिसोरो आबैया खुसियावनो थानो हानाय नङा रनिखौ नुब्ला रनियाथ' दिनैसिम जोंफोरखौ सिनाया आंसो सिनायो आइ बाबा आबै सिनायो नाथाय सिखिरियाबो लैथोआबो जेबो मिथिया बिसोरबो शक जागोन सिनायथ'फेरा थेवबो थांसिदे आरो थाङाबा गाज्रि मोनगोन ना बेसेरा लिंदों आंखौ ओरैनोबा आं न'आवथ' थांखाला आइया आंखौ जेरैबायदि खालायदों न'आव थांलानो आङो नुजाहैखाला आं बे न'आ आंनि थाखाय थैबाय
दिनै आइनि थाखाय आं इसिबां खैफोदाव गोग्लैबाय बे नङामोनब्लाथ' आं थैसिगौमोन आइयाथ' मोनथिनायानो नङामोन आं जुदि थैनाबो थागौमोन थैनानै सेबुलिना बेयावनो गोग्लैना थागौमोन थेवबोथ' आंखौ आइया नागिरनायानो नङामोन खोमा रागा जोंनानै आंजों नांज्लायनानै ओंखारलांदों होननानै जुदि आं थैगौमोन नुगौमोन बियो आंखौ नुफिनगौमोन आंनि गोथै सहखौबो मोननाय नङामोन बियो सावनो थाखाय थाङा आङो थाथों दे नागिरखायाखै बिसोर आंखौ थाथों बेबायदिनो आंबो बिसोरनि थाखाय थैनाय थासिगोन एसेबां सान खस्थ'यै आङो बे हाखराव गोग्लैनानै दंमोन आइयाथ' आंखौ नागिरनो हागौमोन ना आंनि मबाइल लकेसनखौ नागिरनानै लोगोफोरनाव सोंनानै जुगामिमोननाव सोंनानै थेवबोथ' आइयाथ' आंखौ नागिराखै थाङा आं बे न'आव थाथों दे बिसोरनो थांखाला आङो गावनि बिमायानो जुदि गोसो सेफायो फिसानि गोसोखौ जुदि हार्ट खालायो फिसाखौ फोथाय खेबस' खालायो आरो मा नांबावगौ थाथों दे ओरैनोबाबोथ' आंखौ थैनाय होननानै सानखादों खोमा बेनिखायनो नागिरखायाखैबो आरो आंबो बिसोरनि थाखाय थैखाबाय आंबो थैबाय होननानै सानना ला थाङा आंबो आगान हैला आं बे न'आव नुजाला आं नोंसोरजों थैबाय आं नोंसोरनि थाखाय सोरजों रायज्लायदों बेयो खोनासंद औ जायाखैलै खामानिया जायाखै जाब्लानो फैसाखौ होगोन आं दिहुननानै बे सैमा बोराया थारमाने आंनि फैसाखौ होनदों खोमा थैद होगोन खामानिया एसे सोलिगासिनोब्रा दसेनि नै मा बुजिनो नागिरा दे पापि बोराया आंनिफ्रायनो फैसाखौ मोनगोन होननानै आंनि धोन सम्पतिखौ मोनगोन होननानै जमगासिनो बियो जास्ट साननैसोल' था नोंखौ आङो मुलि होननानै बुथाराबा मुलिखौथ' होगोन सानदों आङो नोंनो पयजनखौ दा पयजनखौसो अबाव मोनो आङो एक मेगन थाइसे खनाजोंबो नायनो हाला आं बिखौ माब्लादि बुथारनो हागोन आं बे मानसि सासेखौ दा पयजनखौबा पयजनाबा अबे मोनसेया खारासिन जायो आंनो ओरैबायदि पयजनखौसो नांगौ जायखौ गरदसे लोंबानो थैयो मानो आं रिक्स लानो हाया 2 नाम्बारनि पयजन नाङा आंनो 1 नाम्बारनि पयजन नांगौ दा बे पयजननि गियानफोरखौथ' आंहा गैयानो सोरनाव सों दा अबाव मोननां दा मोजां पयजन ओरैबायदि पयजन नांगौ इसे लोंबानो इसे जाबानो थैनाय थैल' नोङो पापि बोराय थै साला नोंखौ बस्थियाथ' गिदिरानोखा बेयावनो अबावबा फबना दोनगोन आं साला पापि बोराया असान्ति खालायबोदों आंखौ साला जिउआव आगोलनिफ्रायनो बोसोरनिफ्रायनो असान्ति खालायनानै दोनै आरो नुजाफैलायबाय माब्ला बुथारनो हागोन आं बिखौ साला सोरनाव सोंनोबोथ' हानाय नङा मबाइलावनो एसे रिसार्च खालायनो पयजननि बागै नायनि जेराव मोनो बेयावनो थांगोन बेनिफ्राय लायनो मासाज फाननानै मबाइलावनो मोनगोन आं मबाइलावनो नागिरनो नै बिमा हाबानि खोथा रायज्लायसिगोननो हाबिलाजों आरो गुथालनि हाबानि थाखाय हाबा जागोन माथो खालायनांगौ होबानो जाबाय आरो थाखा थफ्ला दं नालाय थिंख्लियावनो सोना दोननाया फबना दोननाया हायाव बेखौनो दिहुननानै होबानो जाबाय फबना दोननाय दोंसिना नोंहा फैसा दंसोयो मानसिया थाखा गोनां मानसि नोङो बख'बानो जाबाय जावनानै बख'ना होबानो जाबाय आङो हले जेबो होनो हाखाया दे हाबायाव मोनथिखा सोरबा हाबा जायो मायबा जायो जाबाय थाथों बे जेबो होनो हाया दे खिन्थु आङो बुंखाबाय आं हले जेबो होनो हाया दे आं माने मा जोंहा जेबो होनो हाखाया आं बुंखाबाय खिन्थु आंहा गथ' गथाय दङ आंहा गथ' गथायनि थाखाय दोननांगौ मालायनि फिसाफोरनि थाखाय फैसा बाहायनो आंहा फैसा गैया नोंहालाय डाइरेक्ट बेबायदिखौसो सानखायोबालाय मालाय जेबो लुगैखाया दे जोंफोरनिफ्राय लुगैया आरो ओरैनो मुङावल'सो हाबा बायदि माबाना दोनगोन हाबा गिदिर खुङाना सम गैया नोंहालाय मानोथो एसेबां गिसिरजों फैसा थांजानोलाय मा गिनाय बेलाय मा गिनाय थार बाथ्राखौनो बुंदों गरफा गरनै फैसा दङ न'नि थाखाय नांगौ फिसाफोरनि थाखाय नांगौ बे मालायनि फिसा मालायनि हाबाफोरनि थाखाय बेफोर फैसा गरफा गरनै दोननायखौबो खरसा खालायगोन नामा मालायफोरबायदि थाखा थिंखि थानायबालाय लाख थाखा खरर थाखा थानायबालाय होनो हागौमोन नोंहानो फैसायानो गैजा रोङो मानसियालाय माखौथो होनो हागोन नोंहालाय थाखा थिंख्लि दङ नङा थाखा थिंख्लि दङ बेबायदि गिदिर बाथ्रा बुंनो फैदों फाग्लि हिनजाव जोंनिफ्राय जेबो आसा खालायखाया मालाय बिसोरो हाबा खालायनो नागिरदों हाबा खुंनो नागिरदों मोजाङै हाबाया जालांथों बेखौल'थ' सान नोङो बेखौल' सान मा होनांगौ मा मानांगौ बेफोरखौ साना माइबासोआ नों बुंबानो जागोन जोंनिफ्राय जेबो आसा खालायखाया होननानै मानसिफोरालाय बिसिनि न'नि मानसिफोरालाय मा होनगोन मा जागोन मा होनगोन मा जागोन सोर मा होननो बेसे बाथ्रा खोनासंनांगोन नोंखौथ' बुंगोन ना बिमाया मा होगोन होननानै बिमाया मा होगोन ना हाबायाव मा होगोन नोङो मा बुंगोन नोङो हानाय बायदि मायबा मोनसे होसिगोनब्रा होबानो जाबाय सोरथो होनो होआखै नोंखौ सनानि आसान सना गन्थङाव गानग्रा सना आरो माबा होबानो जाबाय फैसा दङ नालाय नोंहा दानलब बिसिना बै दानलब माबा बिसिना सियार बेफोरखौदि मोनो बेफोरखौनो होबानो जाबाय जेसेबां धोन सम्पति दङ होजोबबानो जाबाय फाग्लि हिनजाव होनो हानाय मोनब्लाथ' होगौमोनानो आङो हो आंहा मा जादों आं सानदोंमोन बिमा सनाफोरखौ नों जरासे होनसै नामा फैसाबो दा थोथाराखै लेट्रिन बाथरुमबो गोदान बानायनाय जाबाय सनाखौनो जरासे होनसै नामा
नंगौ नोंहालाय होखागोन होननानै सानदोंब्लालाय सना जरासे होखागोन होननानै सानदोंब्लालाय माखौथो सोंनो फैदों आंनावलाय आंनाव माबा सोंनानै खामानि मावो नामा नोङो आंनि बाथ्रा खोनासंगोन माबा होनाङा होनना बुंब्ला नोङो होआलासिनो थागोन नामा असय्य हौवा साला मालायखौ सिनायग्रा सोर मा जाखो बे गथ'आ दाबो सफैला आंथ' गिनायसो मोनबाय आबै आंबो गिनाय मोनदों फनखौनो हमाखैनो गुथाला एखेयाबो जाथो मोनसे जाबाय थायो बेनिखायनो गिनायनो मोनग्रा जाबाय आं सान्थिखौनो मोनला नों थांबाय नोंसोरजों ओंखारलांबाय बेसेबा बेयावबो टेनसन मा जाखो मा माखो दा आरो नै दिनै अबाव बे फासिलायखो बियो अबाव दैबानायाव फसिलायखो बियो थारमाने जोंहानि मानसिफोरखौ सान्थियावनो थानो होआ इसोरा मोनसे माबा जाबाय थायो मा होनना बुंदोंमोन आबै दैफोरा बिराद बुंथारदों नामा फैनो हायानो बियो ना दैबानानो गासिबो लोमजोब्बाय जायगाफोरानो आंबोथ' रायज्लायनो मोनाखै बिसोर बुंदों दै जादों फैनो हायाखै बेबायदि होनना बुंदों आरो गारि मोनाखै होनना बुंदों हा बे गारि मोनाखै दै बुंदोंबा खेबसे फनखौ हमनो हाया होमबा फनाबो नांदोंबा माखौथो फन हमालासिनो थाखो बियो आंबोथ' बेखौनो बुजि मोनाखै आबै फनाबो नांगासिनो रिं जाबाय दंनो हमाखैसो गुथाला हे भगबान इसोर आंनि फिसौखौ मोजाङै मोजां लाबोहाय